लुबैदों जोङो रामफलबिल आन्चलिक स्पर्ट्स एसोसिएशन आरो रामफलबिल आन्चलिक कमिटि अल बड' स्टुडेन्ट्स इउनियन बे मोननै आफादजों लोगो नांनानै कनकेश्वर नार्जारी मानाव गेदेर बिथांनि मुङै खुंनाय बे फुटबल ट्रफि बेखौ जोङो 18थि खेब बेखौ दाखालि थांनाय 12 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै दिनै 24 अक्ट'आव फाइनाल जाफैबाय आरो बे फाइनाल गेमखौ गेलेफैदों चिरां दुवार एफसि आरो सोरां स्पर्ट्स क्लाब आथियाबारि थिनालि बे मोननै हान्जानि गेजेराव जागासिनो दङ। दा गेलेनाया खुब मोनसे डिसिप्लिननि गेजेरजों जागासिनो दङ। जोङो ओंखायनो गोजोननाय मोन्दों दिनै बेखौ जोबथा पर्यायाव लाबोनो हाबाय। बे जोंनि मोनसे जाफुंसारनाय आरो बेबायदिनो गेदेमा बिथांनि मुङै जों जाय हाबाफारिखौ मावबोबाय थादों बियो हयथ' फैबाय थानाय समावबो थांबाय थागोन। जोंनि इयुन जोलैयाबो बेखौ खालामलांबाय थागोन बेखौ आसा खालामनो हादों। जोङो बेखौनो लुबैयो जे कनकेश्वर नार्जारी बायदि सासे दैदेनगिरि बर'नि गेजेराव आरो फैफिनबावथों। बिथाङा थांनानै थानाय समाव जे हारिनि थाखाय बर' जाथिखौ बोरै दैदेनलांनो, बर' जाथिखौ बोरै फोजौलांनो बिनि सिन्थाधारा खालामनानै गोबां आफाद बेबायदि दानानै बिथाङा खामानि मावबोदों आरो मोनसेबो खामानिया जाथिनि बेरेखा नङा। जाथि दानायनिनो खामानि बिथाङा ओंखायनो जेसेबां सम मोन्दों बे समफोरखौ जाथि दानायनि खामानियावनो बाहायबोदों। दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि बर' हारिनि गेजेराव बिथाङा जोनोम होदों। जोनोम जाजेननायाव बिथाङा गाहाय नेहाथारिनि बिबानखौ रुजुननानै खामानि मावदों। बिनि अनगायैबो बर' थुनलाइ आफाद दानायावबो बिथाङा गोबां बिहोमा दङ आरो गुबुन गुबुन ट्राइबेलफोरखौ लाफानानै ट्राइबेल हारिफ्रा जौगानांगौनि थाखाय जे खामानि मावनांगौ दं बेखौ दैदेनगिरि महरै दैदेनबोदों। दा बुंनो थाङोबा कनकेश्वर नार्जारीनि जे बिहोमा बे बिहोमाखौ जोङो बुंनानै फोजोबनो हाया। बिथाङा थारैनो आदर्श गोनां सासे दैदेनगिरिमोन। बर' जाथिखौ मोजां मोनग्रा अनग्रा सासे दैदेनगिरिमोन। दा बेखायनो बिथांबादि दैदेनगिरिखौ जोंनि बर' हारियाव गोबां नांगौ। दा बेनि आदर्श बिनि सानस्रिफ्रा जेन' जों बर'फोरनि गेजेराव थांनानै थायो बिनि थाखाय जों बेखौ गोथाङै फोथांनानै लाखिनायनि थाखाय बे मोनसे फिसा हाबाफारिखौ जोङो लाबोबाय थादों आरो बिनि गेजेरजों जों फोरमायलांबाय थागोन जे कनकेश्वरा सासे बर' हारिनि सासे गेदेमा दैदेनगिरि। बियो इयुन जोलैफोरनि थाखाय मोनसे थुलुंगाखां जाथों। हारि सिबिनायनि हारिखौ मोजां मोननायनि जे सानथौ सानस्रि बे जों साफ्रोमबो बर' फिसाफोरनाव अरायबो जायगा लानो हाथों बेखौ आसा खालामो। फंबाय 18थि खेब देग्लाय सफैबाय। 18थि खेब खुंनायनि गेजेराव सरकारनिफ्राय राङारि अनसुंथाइ एबा जोबोद मोजां सोंलाय। जोङो थांनाय समफोराव सरकारनि बिथिंनिफ्राय खुनु हेफाजाब मोनालासिनो जों बेखौ सालायबोबाय थादोंमोन। नाथाय दिनै जों जोबोद बाख्नायनानै फोरमायगोन आथिखाल जे सरकारखौ सालायबाय थादों प्रमद बर' दैदेननाय जे सरकार बिथांनि दैदेननाय सरकारा जोंनो 3 बोसोरनिफ्राय बेजों खेबथाम जाबाय रानिं बिथांमोनहा सरकारनिफ्राय एककालीन 5 लाख करि इयारलि हरबाय थादों। देग्लायबो जों मोन्दों। बे बिथांनि बेबायदि अनसुंथाइ हरनायनि गेजेरजों जोंनि बे हाबाफारिखौ खुंनायाव जों एसेब्लाबो बिराद बोलो मोन्दों आरो थोजासे नङाब्लाबो जोंनि बे हाबाफारिखौ सालायनायाव गासै 10 लाखसो जोंहा खरस जायो। बे जोंनि थाखाय थोजासे नङाबाबो जोंखौ वेल उइजार जायफ्रा मोजां मोनो बेबायदि खामानिखौ थुलुंगा होनो थाखाय गोसो गुवार बिथांमोनहा जोंनो गोबां रोखोमनि अनसुंथाइ हरदों, राङारि अनसुंथाइ हरदों। बेबायदि कपारेसन होनायनि गेजेरजों जोङो बेखौ गोरलैयैनो जाफुंसार होनो हादों। दा आं खेबसेबाव दानि प्रमद बर' सार दैदेननाय जे सरकार बेखौ गोरबो बिखाजों रोजा रोजा साबायखर बावदों आरो बिथांमोननि लिडारशिपआव फैबाय थानाय समाव बे रोखोम मोनसे जाथियाव मोजां गोहोम गोनां हाबाफारिखौ खुंनो थाखाय बिथांमोना थुलुंगा होयो बेखौ आसा खालामनाय थाबाय। मोनबेसे क्लाबा बेयावनो गेलेनाय बादायलायनाय? देग्लाय बे बोसोरावहाय गासै 12टा 12टा क्लाबफ्रा बेवहाय बाहागो लाफैदोंमोन। बेनि गेजेराव गेलेयै गेलेयै दिनै मोननै क्लाबा फाइनालसिम सफैनो हाबाय आरो बे फाइनालसिम सफैनो हानाय हान्जाफ्रानो जाबाय चिरां दुवार एफसि चिरां आरो सोरां स्पर्ट्स क्लाब आथियाबारि थिनालि बे मोननैनि गेजेराव फाइनाल गेलेनाया सोलिगासिनो दं। जासिगोन ना?